So thank you so much रायजोफोर फाइनाली जोंनि चेनेला 9000 फेमिलि जाबाय I hope आसा खालामो थाबैनो 10,000 जाथों नोंथांमोननि अननायाव थेंक इउ सो माच आरो चेनेलखौ एसे गोजौआव थांहोबावदो ओमफ्राय रायजोफोर आं जुखामखौ दानोबा आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन बे जाबाय उदालगुरि टाउननि लामा Oda outing थांनाय रेस नङा ब्रान्डेड ले बिथाङा जों सानैनि गेजेराव लोगो मोननाय नङालै जों सानैया हाला क'क्राझार हांसिगोन क'क्राझार जों सानैजों सासे ट्रेन्सफार जासिगोन सेक्रेटारि दं हांसिगोन बियो क'क्राझार सेक्रेटारि दं मथ'दे जोंखौ बारा प्रम'सन मोनबाय प्रम'सन जोंखौ बारा नुनाय नंला बेजों जों लोगो मोननाय नंला प्रम'सन थांनाया हाइ फाइखा 90,000 सेलारि हेलौ गाइस वेलकाम बेक टु द चेनेल दा जोङो थांनो नागिरदों भैरबकुन्द ओरैनो दसे बार जानो गरमजों दा रायजोफोर फाइनाली 9000 कमप्लिट जाबाय साबस्क्राइबारा स' थेंक इउ स' माच 10,000 खालामदो बे भिडिअनि गेजेरजों 10,000 साबस्क्राइबार नै सासे मा लाखो बे जाबाय मा सक बियो सपनगाव अहाय सपनगाव भुटियाफोराबो शपिं खालामोलै रायजोफोर मोजां ना मोजां मोनदों फैनानै मोजां मोनदों हिनजावसोलै हिनजावबावसो वेस्ट बेंगलनि दा जोङो सफैदों अरुणाचलाव नै भिडिअ ओरैबायदि मोजां नै एकदम पेलगाम बादि मोनदों आरो भिउआथ' मोजाङानो दा अरुणाचलाव ओरैबायदि रिपेयारिं खालामगासिनो दङ दालांफोरा फ्राय जाजोब्बाय अभारब्रिजआ नै माने ओरैबायदि गरम ना जोंनि टाउनाव अरुणाचल फैबाथाय ओरैबायदि मोजां मोनदों थान्दानो ओंखायनो दसे माने बार जाफैदों आरो फट'खौनो फसायाब्रा ओरैबायदि गोदान गोदान खेबनांगौ मिनिब्रा मिनि होनलाय बहा लानायमोन आदा कर्सखौ उदियासो उदिया फिसा खालाम खतरनाक दंफैखायो दिनैनि टिमा एकदम फट' लाभार्स भिडिअ लाभार्स नै जानला मोनलाखौ फसायखाया फोरोंगोन बियो बिदि खेबलाय मा फसलि हाया बेलसा लाङो दा फट' खेबसे खेबबा इन्सटाग्रामाव होलाजोबसै इन्सटा आइडिखौ नोंथांमोना नांगौबा डिसक्रिपसनाव दङ लिंकआ बिसिनि पस्टआ एकदम इउनिकलै माने फल' खालामनो नाङा पुरा डेन्जारास पस्ट दाथ' जों बेयावनो एसे एनै फट' लाबाय बेनिफ्राय थांसैलै रायजोफोर माने बेनो ससे सर्ट ब्लगमोन ना मा होनो हे गाइस फाइनाली काटिं नै दानजेनबाय दा थांबावगासिनो दङ दाननानै सिखा खंखाइ लाबाय बाव दामग्रा बायदिसिना लाबाय लागायनोसै बेखौ जुखाम फाननानै गारिफोर गोदान लायलाबायनोसै खब्रै 12 लाखसिम लायनोसै मोना स' फाइनाली दिनै सानडे जेबो खामानि गैया ओंखायनो जुखामखौ दाननो थांबाय मा खालामनो सानडे फ्रि स' गाइस दिनै फाइनाली दानबाय आं जुखामखौ ओमफ्राय दानखांनाय लोगो लोगो मारा दाहो दानखांनाय लोगो लोगो सानथाम
सानथाम सानब्रै सप्तासे दोननो हायोबाथ' मोजां बिफाङावनो आरो खानानै लोगो लोगो मारा दाहो खानानै मथा मथि सानथामखौ फोरानथारनांगौ बै मादाया एसे राननांगौ मादा थायोना होमबासो मारा होनायाव बेगरा गुग्रुबा नङाबा डेमेज जाजोबगोन दा जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो दाबाव मानोना 10,000 जाथारसिगोन आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों 10,000 साबस्क्राइबारा जायो रायजो राजा नोंथांमोन So guys, माबादि दानो नोंथांमोना नायलांदो बेखौथ' आं बेखौ नेबाव गैखाला नै बेयाव दङना बेखौहाय नै अके नै जाबायना इफ्रा हमना चलो ऐसा वाला बे बेना देखाबाय बेवहाय डाइरेक्ट सान्दुङा नांसिगोन आरो बिदिनो बेखौ गैला चलो गैला बेखौ फोसाबायनांगौ अके दा बिदि दाननानै मथा मथि सप्तासे फोराननानै बेखौ फनाय जागोन आरो दा बै नैबे गोथांना बे गोथाङा डाइरेक्ट सान्दुंजोंहाय बियो रानगोन आरो ओमफ्राय दा बेखौल' बुङो माने गोबांथार एडभाइस होयो जायनाखि गायबाय थाग्रा दानग्रोमोना सप्तासे दोनदो ओमफ्राय आरो फनानै आरो सानथामसो दोनबावनानैसो बै मादा थायोना बे एसे सेवनांगौ जाहैदों होमबाथाय माने मेचिनावहाय ट्रेक्टराव गेरेबा आरो माने गुग्रुबा ओंखायनो खोनासंबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन जायफ्रानोखि गायनो सानदों नेक्स्ट लेभेलाव दा बेनोमोन दिनैनि ससे भिडिअ नोंथांमोना मिथिबाय दिनै दानजेननाय जाबाय आरो नेक्स्टआव जेब्ला गोदान आपडेट फैयो नोंथांमोना नायनो दाबाव